আমি এটা ওয়াক ফৰ পিচ শান্তিৰ কাৰণে এটা যাত্ৰা আমি লৈছোঁ আৰু এই যাত্ৰাটো আমাৰ কাউন্সিলৰ আমাৰ চৰকাৰৰ ব্যুৰোক্ৰেটছ আৰু পলিটিক্স। থ্যাংক ইউ স্যার। ফ্ল্যাগ অফ করেছে কাটিরাম বড় মহাশয় আর দাউবাইসা বড় মহাশয়। बिटिआर खुंथाया नैबे बोसोराव जाबाय बे समाव फुंबिलि समाव हानजा सुनाय बिटिआर खुंथाया बोसोरनै आबुं जानायाव जोङो दिनैनि सानाव माखासे हाबाफारि लाखिदों। बे हाबाफारि बायदियै दिनै फुङाव वाक फर पिस मोनसे प्रग्राम बियो गोजोननि थाखाय हानजा सुरनाय आरो बेवहाय जोंनि सरकारनि गासैबो इलेक्टेड रिप्रेजेन्टेटिभ EM MCLA आरो लोगोसे सेक्रेटारियेटनि जोंनि बिउरोक्रेट्सफोर जोंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि गासैबो जों जयैनो मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बिनि गुबै ओंथियानो जाहैबाय बिनि थांखियानो जाहैबाय जे थांनाय बोसोरनैयाव जों जेरैबायदि गोख्रोङै खामानि मावनो हादों फैबाय थानाय समावबो जयै गोख्रोङै खामानि मावनो थाखाय मोनसे समाय लानाय मोनसे हाबाफारि बियो आरो बिनि गेजेरजों जोङो गुबैयै बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन थासारिया जे थानांगौ बियो बयनिख्रुइ गोनांसिन। दा ओंखायनो बेखौ जोङो वाक फर पिस होनो बिमुं होनाय जादों। गोजोनखौ जोङो जायखिजाया थासारियाव गोजोनखौ लाखिनो जोङो हानांगोन अब्लासो बे ओनसोलाव जौगानाया फैगोन। दा बेनि थाखाय गासैबो बिथिङाव जेराव जाय खामानिखौ मावोब्ला जोंनि गोजोना थागोन रैखाथिखौ बयबो मोननो हागोन आरो बे ओनसोलनि खुंथाया गोख्रों जागोन जायजों जोङो 35 लाख बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जोङो गोख्रों खालामनो हागोन जौगाहोनो हागोन। बे थांखिखौ लानानैनो रेलिखौ लानाय जादों आरो फैगौ 3 बोसोराव आरोबाव बेनिख्रुइ गोख्रोङै खामानि मावनो थाखाय जाहाथे ज'यै जों आवगायलांनो हायो बेनि थाखायनो नैबे रेलिखौ लानाय जादों। बियो BTC सेक्रेटारिनिफ्राय हायार सेकेन्डारि फिल्डसिम जागोन। दा बेखिनि बे गोलाव जि मोनसे वाक बे वाकआव जोङो जोंनि बायदिसिना खामानि मावनाय मानायखौ जोङो बयबो रायज्लायगासिनो दङ आरो बेखौ बोरैहाय खोब एफेक्टिभ खालामनो हायो। दिनै बेलासि फारसे जोंनि गभर्नरा बेवहाय बाहागो लाफैगोन। फुंनिफ्राय माखासे प्रेजेन्टेसन जागोन गुबुन डिपार्टमेन्टआ मा खामानि मावदों बिनि सायाव मोनसे मोजां प्रेजेन्टेसन जागोन आरो बेलासि फारसे जायफोर थांनाय बोसोराव मोजां खामानि मावदों बे मोजां खामानि मावनाय गासैखौबो जोङो बान्था होगोन। बिथांमोनखौ जों बयबो एवार्ड होगोन। होनायनि उनाव जोंनि आलासिफ्रा बिबुंथि लाखिगोन आरो बेजोंनो दिनैनि हाबाफारिया जोबगोन। बिटिआर सरकारा नै बोसोर आबुं जाबाय बेखौ लोब्बा लाखिनानै दिनै फुंबिलि समाव हानजा सुनाय हाबाफारि लादों। बयनिबो गिबियाव फैगौ रंजामा बरदिननि मुङाव आंनि गोरबोनिफ्राय साफ्रोमबोनिसिम बा बर'लेण्डबासिफोरनिसिम बेस्ट उइस जासिहरबाय। गुबै खोथाया जादों मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिआर सरकारा दिनै 2 बोसोर जाफैबाय। बे 2 बोसोरखौ लानानै जोङो मोनसे थांखिजों सान्थिनि जि हान्थिनाय बे हान्थिनाय हाबाफारिखौ जोङो फुंनि 6 बाजिनिफ्राय जागायदों। बिनि गुबै थांखियानो जादों जों जे थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइनि गेजेरजों मोनसे सान्थि एकर्डनि गेजेरजों जों जे सान्थिखौ गायसननो हाबाय बेनि मोनसे फोरमान आरो बर'लेण्डबासिया जोंनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा सान्थिखौ लुबैबायमोन। जोंनि 34 बोसोर बर' मुभमेन्टनि गेजेरजों गोबां सुखु दुखु सातजाल्लाखौ फोजोबनानै जोङो दा सान्थिखौ गायसनबाय आरो बे गायसननायनिनो मोनसे सिन सुरुपै दिनै 2 बोसोर जोंनि सरकारनि मोनसे गोजोन हान्थिनायखौ जों जागायदों। दिनै फुंबिलि समाव मा हाबाफारि लादों दिनै सानसेनि गेजेराव जोंहा गोबां हाबाफारि दङ। जेरै दा बे हाबाफारि जोबनायनि उनाव जोङो बड'फा बिथांनि मांखरसालियाव जों बड'फाखौ मान बावनो थांगोन। बेनि उनाव गुबुन हाबाफारि दङ। बे हाबाफारिफ्रा ग्रेजुवेलि जालांजोबगोन हरनि 8 बाजिसिम।